जरा काजिगाव बे काजिगावआव 200सा BPF आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सापर्टारफ्रा इउपिपिएल जयेन जाफैदों। बड'लेण्डआव सान्थि गायसननायनि मुङाव गासैबो जाति जनगोष्ठिया अल्टारनेटिभ वेखौ इउपिपिएल दोलोखौनो लादों। मानोना बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव जाबायदि हारिखौ खुसेर फेरेदनाय बायदि फेरेदनानै बुथारनायनि थाखाय थांखि लादोंमोन, जेरै दाखालि टार्मेल पावार प्रजेक्टनि एगेन्स्टैबो बिथांमोना मानसिफोरखौ थुलुंगानानै जोंनि बे हालामनि मानसिफोरनि इक'नमिक बेकबनखौ सिफायनो नागिरदों। बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा रागा जोंनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव ज' जाजाय दिनै जयनिं जानो फैदों। 200सा बेवहाय जयनिं जागोन। फैगौ बैसागुथियाथ' जों 100 जौखोन्दो रेडि थियारि जानानै दं। गतिके जों देरहाखानानै दङ। परबतझारियाव सासे मोजां केन्डिडेट, स्ट्रं केन्डिडेट, गासिबो केन्डिडेटआनो मोजां, खिन्थु स्ट्रंगार सासे केन्डिडेटआ बेवहाय फैगासिनो दं आरो मुनमुना खोब मोनोब्ला 3,000 मोनगोन।